बर' हारिनि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनो थाखाय बिटिसि हालामजों लोगोसे सारा आसाम नाङैनो बयबो बर'फोरखौ साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जाफादं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो रंजालि बैसागुखौ बरायनो साखाफारा जादों। गासै सा 50सो जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ लाना बर' हारिनि हारिमुनि दामजु खाम, सिफुं, सेरजा, थरखा बायदिखौ लानानै बैसागुआव मोसानो थाखाय दखरा आफादनि मावख'आव बिथांमोनहा रिहार्सेल खालामगासिनो दं। फैगौ रंजालि बैसागुखौ रंजा बाजा गाजा गोमजायै फालिनायजों लोगोसे गामि गामि गावनि हारिमु गाननाय जोमनाय बायदि दामजुजों खनना मोसानानै दिन्थिगोन आरो बैसागुनि 7 सानखालि दाबसे जायगायावनो ज' जानानै गेदेरनो मान बावनाय हाबाफारि लानाय जागोन होननानैबो बिथांमोना मोनथिहोदों। दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय। जोंनि आनसलिकनि मुङानो जादों जपादं बर' फरायसा आफाद। बैसागोखौ जोङो थियारि खालामनाया जादों फरायसाफोरखौ लानानै फैबाय थानाय बैसागोखौ जोङो गाजा गोमजायै खुंलांनो थाखाय बा फालिलांनो थाखाय बर'नि हारिमुखौ जों सिबिलांनो थाखाय जोङो बेयाव गाजा गोमजायै बा सोलोंगासिनो दङ। बेखौनो आं बुंनो सानो। बेयाव जोङो गासै 21 जन सोलोंगासिनो। थांनाय बोसोरावथ' जोङो कभिडनि मुङै बैसागोखौ जों फालिनो बा रंजानो हायाखै। बिनि थाखाय जों एसे गोसोआव दुखु मोनदोंब्लाबो फैबाय थानाय दाथ' जोंनिया कभिडआ गैया होननानैनो बुंजायो। बिनिखायनो जोङो गासै लाइमोनफोरा बा जों फरायसाफोरा जोबोद गाजा गोमजायै रंजा बाजायै जों फालिनो बा सिबिलांनो सानदों। बर' रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनो सानोदि आङो बैसागो बोथोराव बा थांनायाव जोङो कभिडनि थाखाय रंजानो मोनाखै बा मोसानो मोनाखै। बिनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बा नैबे बोसोराव गाजा गोमजायै गासैबो गथ' गथाय बोराय बुरै गासैबो जोङो सुबुं बा बैसागो फालिनाय बर' सुबुङानो जोङो बेखौ फालिनांगौ। आं बेखौनो खावलायहरो। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंखौ आङो जोंनि जपादं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोयो आरो लोगोसे नोंथांमोननि जि नायगिरि साबस्क्राइबारफोर आं बिथांमोनखौबो जोंनि जपादं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियावनो गाहाम हामलायनाय बा फैबाय थानाय बैसागुनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो जोंनि गोथार गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा बेवहायनो जोङो फैबाय थानाय जि बैसागु बे बैसागुआवहाय जोङो जोंनि बर' हारिनि दामजुफोरखौ लानानै आरो बे जोंनि बर' हारिनि जि मोनसे फोरबो बैसागु फोरबो बेखौ जोङो गाजा गोमजायै फालिनो थाखाय जोङो गासै 11 दिन जाबाय जों रिहार्सेल खालामबाय थानाया। दिनैनि आरोबाव जोङो साननै खालामबावगोन। साननै खालामनायनि उनाव जोङो फुल तालिम बेखौ खालामगोन। बिनि उनाव जोंनि माबाखौ फोजोबगोन आरो जोङो जिथु जोंनि 7 सानारि बैसागु मोसाथिंनाय बेवहाय जोङो जोंनि बे जपादं हालामनिनो दाफ्रोमबो गामियाव थांनानै जोङो बैसागो मोसाहैगोन गामि गामि थांनानै। बिनि उनावहाय जोंहा मोनसे हाबाफारि दङ। बे 7 साननि जि हाबाफारि बे गामि गामि मोसानाय हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोङो जोंनि बे जपादं ओनसोलनि जिथु जायखौ जोङो गोरों गोरा सुबुं होननानै बुङो इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ लानानै आरो गामिनि बयनिख्रुइबो बोराय बुरैसिन बैसोनि सुबुंफोरखौ लानानै जों बेवहाय मान होनाय बोर लानाय गेदेरखौ सनमान होनाय बेफोरबायदि जों हाबाफारि लागोन आरो बियो अलरेडि जोङो खालामनो थाखाय जोङो थियारि जाखानानै दङ। दा जोङो बेनि थाखायनो जोङो दिनै रिहार्सेलखौ खालामगासिनो दङ आरो 7 बिहुखौ जों आरामसे फालिलांगोन। बेसेबांसो मोसाखावरिफ्रा बाहागो लागोन? ओरैनोथ' गासै मोसाखावरि होननानै बुङोब्ला जोंहा हिन्जावसाफ्रा दिनै 15 जन दंफैयो आरो फैनो गोनां दंबावो। गासै ओरैनो 25 जन बेबायदि हिन्जावसाफोर जायो आरो हौवासाफ्राबो 20 जनसो जोङो बे दिनैनि बे रिहार्सेल बावहाय जोङो बाहागो लाबाय थायो। रायजो राजानिसिम मा खावलायहरनो सार बैसागोनि? दा बैसागोनि थाखाय जों रायजोफोरनिसिम बेखौनो जोङो खावलायनो सानो गासैबो रायजो राजाफ्रा जेन जोंनि बर' हारि जौगानांगौनि थाखाय बर' हारिनि जिथु दामजुफोर दङ खाम जेथा सेरजा सिफुं बेखौ लानानै मोजाङै ग्रोम ग्रोम बैसागोखौ फालिलाङो। आरो बेवहायनो आं मोनसे खोथाखौ खावलायहरनो सानदों। जोंनि बे बैसागु फोरबोआवहाय जेन
सोरबा सुबुंफ्रा सानै साथामजों बा 10-12 जनजोंहाय डेक टेप रेकर्ड मबाइल रेकर्डजों बा बायदिसिना थामा बायदिसिना खरखाजोंल' दामनानै मोसानाय बेखौ खालामालासिनो खाम जथा सिफुं सेरजानि गेजेरजों मोसायोब्ला गाहाम जागोन बेखौ जों नुहरो आरो बेबायदि खालामोबा जोंनि बर' हारिनि जि हारिमु बेयो रोखायै बेरखांगोन बेनि थाखायनो आङो गासैबो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों जोंनि जि बर' हारिनि दामजु बेखौ लानानै बयबो गाजा गोमजायै बैसागु फालिलांनो थाखाय एसे नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360